Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। दिनै आङो जे दाख्लै जे मागुरमारियाव आदा मेद' लोगोसे सासे मुस्लिम सम्प्रदायनि सासे सुबुंसो सानैखौ अयनाय भाबै जे बुनाय भिडिअ' क्लिप्स बे भिडिअ' क्लिप्सनि अनगायैबो जे आरो मेरला टट'आव लांनाय मा लांनाय बेफोर आरो बिसोरजों जाखिनि रायज्लायहैनायावहाय बै जायनाखि जों भिडिअ' क्लिप्सआव नुदों ससियेल मिडियायाव बेनि सिगांबो बिसोरखौ जे अनेक बुग्रोदों दा बिनि सायाव सावरायगोन। लोगोसे जायफोर हमजाग्रा बिसोरो नंखाय ना नंगौ आरो जाय मेन कालप्रिट बे मेन कालप्रिट व्यक्तिखौ दिनैसिम मानो हमनो हायाखै आरो बिनि सायाव सोरनि आखाइ दं बिनि सोमोन्दै गुवारै नोंथांमोनजों सावरायगोन। स' दिनै आङो दुब्लियाव माइ नायफैदों। लोगोसे गय बारिया हाग्रा दुजोब्बायमोन नालाय बेखौ आं एसे फोसाबनो होननानै फैदों। ओमफ्राय बिदिनो मेंनाय मोननायखाय आङो एसे जिरायथ'दों मोखां थोखां सुनानै। जाय हक बेफोरखौ बार होदो। दा गुबै पइन्टआव फैदो जोंहा बिनि सिगां नोंथांमोना नैबे भिडिअ' क्लिप्सखौ एसे नायनानै लाग्रोदो। बिनिफ्राय नोंथांमोना अब्लानो क्लियारै बे पिक्सारखौ नायनानै नोंथांमोना बुजिनो मोनगोन आरो नायग्रोदो। जे बे भिडिअ' फुटेजखौ नोंथांमोना नायनाय लोगो लोगो हमनो हायो जे मोनसे जाथायनि थाखाय हमजाग्रा कालप्रिटफ्रा जे जेलाव थांनो थाखाय थानायाव लांनाय समावबो दि आखाइ सोमाव मिनि बाला जंखायलायनोसो हायो बिसोरो। अब्ला बे फुरा कारिक्रमखौ जोङो नायनानै बुजिनो मोनो जे बिथांमोना सानदों जे जोंखौ जेलाव लांनो नागिरदों मालाय मा जानो, जों दे नोंसिनि बर' हारिनि बर' जाथिनि उथुमाय क'क्राझार बादियाव नोंसिनि जायगायाव नोंथांमोनखौ जों दामनो हाबाय। पइन्टआ बेसो इन्डिकेट खालामो बिसोरनि फाव फेसनखौ नायनानै। बिसोरनि फाव फेसनानो बे इन्डिकेट खालामो नोंसिनि जायगायाव जे नोंसोरखौ जों दामनो हाबाय। गोग्गोमैनो निउसाव फैलायलायनाय बे मोनसे गोग्गानाय बादि लानानैसो बिसोरो बे आखाइ दैखोलायनाय सोमावहरगुलायनाय ओरै बाय बादि खुसि जानाय बे मोनसे श' खालामो आरो। अब्ला बिसोरखौ बेबायदि खालामनो लायनो हानाय साहसि सुबुंफोर बिसोरो दुस्थामि मावग्रा एकदम। होमब्ला बिसोरखौ जों बुजिनो मोनो बिसोरो आयेनखौबो गिनो रोङै, आयेनखौबो बुजिनो रोङै अदम। आरो बिसोरो माबा मोनसे संगठन राजनितिकजों लिंक गोनां आरो बबेबा मोनसे दल संगठनजों लिंक थानाय बादि बिसोरखौ नुहुरो। सरि फर एसामिस लेंगुवेज, फंनै फंथामसो एसामिस लेंगुवेज सोदेरनो हागौ आङो। भुल गोरोन्थियाथ' जाखायो, निमाहा बिग्रोनाय थाबाय। गुबुन फारसेथिं अन दा आदार हेन्ड जे दिनै बिथांमोननि मिनि थानायाव थांनाय, मटराव गाखोलायनाय, हमजानायाव मिनिनायखौ नायोब्ला नुनो मोनो जे दिनै मेन कालप्रिट रजत मण्डल बे व्यक्तिखौ गुन्दाखौ जों दासिमबो हमनो मोनाखै आरो बबेहाय दं बेखौबो जोङो दिनैसिमबो मिथिनो मोनथ'वाखै। बेखौ बिथां EM सार अरुप कुमार देनि ड्राइभार होननानै बुंदों। बिथां EM सारनि सायावबो सोंनाय फिननाया जानांगौ जे नोंथांनि ड्राइभार नंगौना नङा, आरो ड्राइभार नङाब्ला नोंथांजों बेहा मा सोमोन्दो दं। दिनै गोबां बिभिन्न दल संगठनफ्रा नोंथां सारनि नाम लागासिनो दं। बे बिथाङा दा मा बुङो मिडियायाव बिथाङा फैथारनांगौ। सार अरुप कुमार देआ
मिडियायाव फैनानै बुंबासो जों खोथाखौ मोजाङै बुजिगोन। आरो जाय मेन कालप्रिट बेखौथ' जेरैखि जाया हमखाथारनांगौ। लोगोसे बैसोर सानैया जाबादि थानायाव देखायदोंना, बेजों जों बुजिनो मोनो जे बिथांमोनखौ माबा मोनसे मेन कालप्रिटखौ दोनखुमानो थाखाय बिथांमोनखौ खोथा बाथ्रा सावरायनानै प्रि प्लान खालामनानै थिनहरनाय बादि जों नुयो। बेनिखायनो जेखि जाया आयेना बयनिबो थाखाय समान। इन्डिया इज ए डेम'क्रेटिक कान्ट्रि, बेनिखायनो कनस्टिटिउसना बयनिबो थाखाय समान दाजादों। आयेना बयनिबो थाखाय समान। जायखि जेखि हरफ्लानाय हरफ्लायै बा गोजौ थाखोनि सुबुङानो जाया मानो, जायखि जेखि दलजों लिंक थाया मानो, मेन कालप्रिटखौ जों हमनायखौ लुबैयो आरो थाबैनो हमथारनांगौ। प्रसासना गोख्रैयैनो थाब आखायाव लाबानो बेखौ मोनो। স্যার অরূপ কুমার দে, আপনার নামটো বিভিন্ন দল সংগঠনে বারে বারে লোৱা হৈছে, সেই কাৰণে ক্লিয়াৰ কথাটো কি হ'ল এতিয়ালৈকে আপুনি মিডিয়াত অহা নাই। যাহাতে মিডিয়াত আহি পেলাই আপুনি এটা দুইটা ষ্টেটমেণ্ট মিডিয়াত আহি পেলাই ষ্টেটমেণ্ট দিব লাগে। এইটো মই পাৰ্চনেলি অনুৰোধ কৰিছোঁ স্যার অরূপ কুমার দেওত। दा भिडिअखौ बारा गोबाव खालामला, एसेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। नोंथांमोना मा लुबैमारो आरो दासिमबो मेन कालप्रिटखौ हमनो हायाखै, बिनि सायाव नोंथांमोना मा बिबुंथि होनो लुगैयो बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।